बिखायाव उदां उदां आंखो बारनो हो गेवलां गेवथां जाय बिबारजों नोंखो साजायगोन जाय बिबारजों नों समायगोन बै लामाजों आंखो थांबाय थानो हो बे लामाजोंनो थांबाय थागोन आं जाय लामाजों नोंखो सानफ्रोमबो लोगो मोनो बै गारांजों आंखो मेथाइ खननो हो जाय मेथाइजों जिउआ समायफ्लेगोन बै सिमांजों आंखो सिमां नुनो हो जाय सिमांजों न' लुगोन बे न'आवनो मिनि मिनि नों आं थागोन बै अननायजों आंखो अननो हो जाय अननायजों नोंखो गोरबोआव लिरना लागोन नोंनि मुं नोंनि थं बोगोन नोंनि महर नोंनि बिखायावनो खिलिखांगोन सोमखोर सोमखोर सिमांखो खालामगोन आबुं नोंनि मोखाङाव लाबोगोन मिनिसोरां नोंनि बिखा गेजेराव बोहैबाय थागोन नोंनि बिखा गेजेराव थांना थायो आं नोंनि बिखायावनो जोबथाबोगोन आं दुखु फुथार फुथार खावलायदों जिउ नांगौब्ला होगोन थेवबो आंनि दुखुखौ दाबि बियो गैयाब्ला जागोन आं हाथासि हारसिं बियो अराय आंखो गोबाना लायो आं सिमां नुयो सुखुआ माथो सुखुआ फोलोमा जिउ इसिं अखं आबुं दहं गासेल' खालामो गोजों दुखुआ दङ गावथि गोथौथि फैलावथि अरथाय जाय हायाखै गोबानो दुखुखौ नङा बिनि जिउआ रंगिना आबिर जिउआ बिनि फेलें सुखुआ जेला गोमायो दुखुआ जायो आंगो लोगो बिखा सिङाव बसत खालामो हर सान सुखुनि बुहुमाव रावबो मानसिया गैया आंगो थं बेसेबां सुखुब्ला गोजोन लायो जिउ बुहुमाव गिदिं गिदिं नागिरबाय सुखि सुबुं दिनैसिम मोनाखिसै सासेबो आं बेखायनो दुखुखौ बिखायाव फिसिदों फेदेरदों गोबाना लादों बिनि थाखायनो थांना दं आं खुथार खुथार आंनि खावलायनाय आंनि दुखुखौ दाबि बेनि सोलाय आंनि जिउखौ बि दैखांना होगोन आं खन्थाइगिरिफोरनिसिम जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बियो बुहुमनि बयनिख्रुइबो देरहासार सुबुं बिनि गोरबोआव थायो गंसे उदां अख्रां गंसे समायना बुहुम गंसे सोमखोर फोथार थोबसे सान थाबायनो थायो लामा सुबुंनि गोरबो गोरबो बिहा थायो गंफा न' जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बियो जिउ समाज देश बुहुम मानसिखौ गोथौ मोजां मोनो गावखौ बावो बियो आदर्शआव दिदोम थायो गोमजोर हाजोबादि थायो गोथौ फोथायनाय बियो गणतान्त्रिक बिग्रायारि सुबुंथियारि बिनि गोरबोआ सनाबादि समायना सोरांबादि गोजों बिनि गोरबोआव थायो खुदियानि हायनारि मिनिनाय बिनि गोरबोआ बिबार बादि समायना बिबारनि मोदोमनायजों मल मल बार बादि गोजोन सुदेम जाय गोसो थोनायाव गले गले गोग्लैयो बिनि गोरबोआ इनाय उदखार अनागार सिथारनाय सन्त्रासनि हेंथायै मुगैनाय बोराबनायाव हसिख्रावो गसंथेयो नाङो दावहा खालामो प्रतिबाद जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बिनि गोरबोआ अख्रां बादि फैलाव सहायसुला लैथो बादि गोथौ संकीर्णतानिफ्राय उदां बिखौ आदर्श सोरजिनिफ्राय हाजार आंखाल हेंथा हेंसि बारहुंखायाबो गोसोखौ दोरोद होनो हाया बिनि गोरबोआव हाथासियाबो लाबोना होफैयो गोदान गोदान थुलुंगा जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयो बियो अराय सुबुंथि आरो जिउनि देरहासार मेथाइ रोजाबो जाय गले गले गोसो थोनायाव गोग्लैयाखै बिनि समान गैया बुहुमाव निखावरि खाफालमोन्दा हावरिया बिबायारि सत बांसा आंखालाव नांथिया जाब्लाबो आं मालाबो सिथाराखै मोजां मोननाय खोमसियाव मोखां एरसोना आन्दायाखै हान्थिनाय लामा सैथोनि अराव गावखौ सावना दादों गावखौनो सना फिथर गोरबोआव एरदों समायना आगर गावखौ फानना आं मालाबो दुथांफोरजों आखाइ गाख'लायाखै मालाबो गंलायाखै बिसोरनि सेराव दुखुनि लैथोआव गबोब्लाबो सुखु नायगिरना खालामाखै सुबुंथिखौ जिनाहारि नागिराखै आइजोनि सुखु इनायनि हेंथायै मेगन मिसिबना थायाखै आं सिरि सिरि उखैना थेर बेथेर जाब्लाबो सिथाराखै थांना थानायनि थं हुखुमोराखै मोजां मोननायनि गाब सेरथियाखै उदांस्रिनि गारां गाथियाखै सोरांनि लामा दोरबि नों सोरां होगोन हरसे अखाब्लिं हर नोंनि थाखै फरायगोन अखा खमब्लेट खन्थाइ रोजाबगोन मेथाइ दामगोन सिफुं हराव खन्थाइ जागोन मेथाइ जागोन देंखो जागोन जागोन खबाम
थब्लगोन मिसिबगोन बबा जागोन लामा नागिर नागिर जागोन लामा दरजा खेवना होनो हायो दरजाजों हाबफैथों अखाब्लिं मोदोमथों बिबार नों दैमा जाबोला आं जागोन लैथो नों अखोरां जाबोला आं जागोन बुहुम नों हाजो जाबोला आं जागोन हायेन नों दा नेवसि दा हो हेंथा दोरबि आंनि बिखायाव सानेरखाङो नों सोमखोर खानाय बाराव मोसाहो मोसाहो दैथुन फोजाव फोजाव गंसे लैथोनि बिखायाव मल मल मोदोमफ्रुदों आनजारै बियो नों मिनिब्ला मिनिब्ला निजोमथिया फास्रा बिर होना बारलाङो बिसम्बिया मोदोम फैयो अजाय नुयो दैथुन फोजाव फोजाव नों मिनि मिनि गले गले बाबेनलांनाय आंनि रिंखाङो दोंसे मेथाइ नों बेसर बिबारनि खसाबजों देलाय मालाय सिमांफुरियाव आं सिरि मोनखांदोंमोन आफुरै दांग्रोम दांग्रोम उदां बिखा नोंनि लाइमोन आखाइ थारैनो बियो नोंनो थारमोन जेराव आं आंखौ नागिरना मोनदोंमोन आंनि हांदुं गोरबो आंनि बिखायाव सानेरखांदोंमोन नों अबोला नोंनि हांदुङाव आं मोनफ्रोमबो हराव नोंखौ नागिरो आं सेराव मिनि मिनि अखाफोर गावदां अखोरां बिखायाव लैथोनि गासिबो निलागाब आरो बुहुमनि गासिबो मोजां मोननाय सोरांजों नोंनि गोरबोआ बेसेदि समायना बेसेदि गोजों नोंनि राव नोंनि देंखोआव आंनि बेसे बोदोर जावलानो दिङा आं नोंनि गाथोनाव मोनफ्रोमबो फुङाव नोंखौ नेना थायो आं अखोरांसे खायमा मेगनाव लैथोसे अननाय सोराङा गेलेयो नोंनि बिखायाव नोंनि हांदुङाव नों आंनि जानायनि थाखै सानफ्रोमबो जादों आं समायना बुहुमा हायना अखोराङा फैलाव आंनि गोरबोआव रिंबाय थायो गंसे सिफुं आं सिरि मोनना थायो सोफै सोफै खालामो सिमां बिखायाव जोंबाय थायो आलारि बाथि रिंबाय थायो दोंसे आरज मोदोमबाय थायो बिबार मिनिबाय थायो अखाब्लिं सोमखोरजों गोरबोआ जायो आबुं लैथोआव जावलाङो दिङा